क्या करूं फिर जॉब छोड़ दूं खुलुमबाय नमस्ते रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिम दिनै फिन मोनसेबो नोंथांमोननि सिगाङावहाय आं गोदान आपडेट लानानै फैबावदों जायफ्रा आंनि सिगाङाव दङ गोदान आपडेट बिथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै थागौ दा दिनैनि भिडिअआ बेनो YBY खौहाय जायफोरहाय थगायजादों बिथांमोना दासिम मिथिदों दा मोनसे अनलाइन ट्रेडिं गेमसो बेयो बारा भेलु गैया जायफोर सिगाङाव हाबनानै मोनबाय बिसोर नुबाय उन्दैयाहाय बेनि खुगा मोनथिनानैहाय ओमफ्राय लाखाय फाबाय फैसा होबाय दा थगायजाबाय माबादि ओंख्रि गावसोर मिथिगौ दा बेनो सोरबाहा गरसे गरनै थाखा दंमोन आरजिनानै दोननाय बेंकनिफ्राय बख'नानै मानसिफोरनि गोदै होननायाव फुस्लायनायाव थाखानि लबावनो हाबफाबाय जामब्रबाय दा मोनसे प्लानिंजोंसो फैखायो बिसोरो जे बिसोरनाव जायफोर बिनि एजेन्सिफोर मेन हेडफोर जेरै जोंनाव बारबोदों जायफोर आं नामफोरखौ बुंला दा बिसोरबा प्लानिंजों फैखाबाय नालाय बिसोरखौ ओरै प्लानिंजों बुजाय बिसोरनाव खर'आव एसे माने फैसानि लुबैया हाबबाय बिसोरनावबो ओमफ्राय दा गोदै फुस्लायबाय जुदि गोदै फुस्लायाबालाय माब्रैथो मानसिफ्रा मिथिनानै हाबगोन जे ओरैबायदि खालायोबा मास मोनसेयावहाय मास मोननैयावहाय एथ' लागायोबा 6,000 लागायोबा 30,000 फैगोन 10,000 फैगोन बेफोरबायदि होननानै बिसोर बुंनायावसो पाब्लिकआ हाबदों बिसोर बुङाबाथ' रावबो हाबामोन ना दा सोरबा बुङो एजेन्सिनि जेबो दाय गैया एजेन्सिया मानो दाय गैया मानो एजेन्सि जादों नंबाय पाब्लिकनिफ्राय संख्ल'नानै जानाय एजेन्सि जायाखैबा मानिथो एजेन्सि जादों नालाय LIC पलिसि एजेन्सि जाबा मोजां जायोमोन ना बेथ' LIC पलिसि बायदि नङा लुथिनानै जानाय पलिसिसो ओमफ्राय दा जनक बसुमतारी ना मा नाममोन बिनि न'आवथ' लोब थांगासिनो दङ पाब्लिकफ्रा हारसा बर' बांगाल जुंगाल बयबो दा घेराव खालायजोबना दं गेटसिम भिडिअखौ नायबा नोंथांमोना बुजिलांगोन बेल' नङा जोंनि आसामावल' नङा जोंनि बिटिआरआवल' नङा गुबुन स्टेटआवबो जादों आं निउसआवहाय नुदों माने फुरा लेपटप मबाइल एखेबारे हमजाजोब्बाय पुलिसफोरजों लाबोग्राया लाबोबाय ओमफ्राय सोर जे हाबजेनखो आसामावहाय बिटिआरआवहाय बिसोरनो फेमास खालायबाय पाब्लिकफोरनि सायाव दुमदाखाल आंनावबो कल फैदोंमोन ओरैबायदि होननानै जेरेखम नोंथांमोनखौ फोरमायदों बेफोरबायदिनो नाथाय आंहा बिदियाव इन्टारेस्ट गैया आं मिथिखागौ बे थिखिया होननानै बेफोरखौ गेलेस्लायदो लुदु गेलेनाय साबसिन नङा गेमिं मेरला दङ PUBG दं फ्रि फायार दङ बेफोरखौ गेमिं गेलेना फैसा आरजिनाया साबसिन बिदिबालाय गिदिर फैसा होनानै गिदिर फैसानि सिमां नुनाया बे मालाबाबो जाखाया माखौथ' होनो खस्थ'नि फिसा गोदै होननानै मा होनोमोनलाय खर्म खालायाबा मोनजाखाया होनना मिथिखागौ डाइरेक्टनो अखाफोर हाथरखिखौ थुख्लायनो नाजानाया जाम्बानि फावसो जायाखै बेफोरो जाय हाबगबाय बे मोनजागबाय दे सिगांनिया उननियाथ' लेट जालांबाय एजेन्सियाथ' कमिसनल'सो मोननांगौ बेना जायखि हाबा माने जेसेबां दालाय हाबलांगोन एसेबां बिनि एकाउन्टआव जमा जालांगोन बेनि उनाव बेहा मालिक जेला खारो होमब्ला न' सिङाव थ्र' हाबबाय आं मिथिला माला बेफोरबायदि बाहाना खालायनोसै अब्ला मा खालायबावनो जेनेरेलनि लोगोफोर भिडिअखौ नायलांबा नोंथांमोना इन्टारेस्ट मोनगोन YBY ट्रेडिं एप कम्पेनिनि KYC आपडेटआव रोखा मख'नाय दं पेन कार्डनि नं आरो 6,000 रां नोगोद होना YBY KYC आपडेट खालामनो गोबां कम्पानि दं डाउन जालांखायो बयनोबो फैसा रानना होनो हाखाया आरो जाय मानसिया सिगां हाबनानै बै मानसिफोरखौबो सोदोंना बिसोरखौबो हमनांगौ आरो माखासे बुस्थुखौ आं बुंबावगोन दिनै जोंनियाव ओरैबायदि साफ्रिफोर दङ इउटिउबार
बे मैथा खावला इउटुबारफोरा बेफोरखौ मानो ससियेल मिडियायाव लन्च खालामना होनांगौ बिनि सायाव माने डिपेन्ड खालामनानै मानि थाखाय बिसोरो स्पिच होनांगौ मानि थाखाय बिसोरो कन्टेन्ट लाबोनानै मानि थाखाय बिसोरो होनांगौ इउटुबारफ्रा ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मा होनदों खोनाबाय नोंथांमोना मा होनदों इंलिश गोरोंआव बिथाङा मोजां रोखोम लेखा फरायनाय दिस इज ए स्केम होनलायनो रोंनाय मानसिया बे नंखाय बे ट्रेडिं गेमाव मानो फैसा लागायनानै थगायजाखो लेखा गोरों मानसि बिदि थगायजाबाय बुरबक खालायजाबाय बियो लेखा गोरों मानसियानो इंलिश बुंनो रोंलायनाय मानसि बे दिस इज ए स्केम नायलांदो दिस इज अ स्कैम खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया